खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। मोनब्रै जिल्लायाव आर्म फर्सेस स्पेशल प्रोटेक्शन एक्टखौ 6 दाननि थाखाय फोलावबावबाय। फैगौ 48 घन्टायाव सा सानजा रायजोआव गोबां अखा हागोननि इंगित। गुबुन सुबुंखौ बुथारनो सिगिनानै मणिपुरनि सासे खौरांगिरिया पुलिसजों हमजादों। फैगौ जानुवारि 2025 मायथाइयाव आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सिमायारि जेंनानि सायाव सावरायनो हागौ। त्रिपुरानि बांलादेश सिमायाव BSFआ बांलादेशनि सासे स्मागलारखौ गावथारदों। मणिपुरनि सासे ट्राक ड्राइभारखौ दिल्ली पुलिसआ 4 किल'ग्राम हेर'इनजों लोगोसे हमदों। बुरलुंबुथुर दैमायाव सा 70निबो बांसिन दावबायारिफ्रा थाबथानानै दङ। अरुणाचल प्रदेशआव बाउन्डारि वाल गोग्लैनानै 4 सुबुंनि जिउ खहा आरो 3 जखम। दुर्गा फुजा सायनासालियाव मोब्लिबजों हरखाबै अर नांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खरसा आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै तिनसुकिया, चराइदेव, डिब्रुगड़ आरो शिबसागराव मिरु सोरखारनि नखर बिफाना जाबसिननानै होनाय आर्म फर्सेस स्पेशल प्रोटेक्शन एक्टखौ 6 दाननि थाखाय फोलावबावबाय। खरसा आसामाव आथिखाल समाव आलफा उदांनि गोहोमखौ नोजोर होनानै मिरु सोरखारनि नखर बिफाना बे आर्म फर्सेस स्पेशल प्रोटेक्शन एक्टखौ 6 दाननि थाखाय फोलावबावदों। इन्टारनेल सिकिउरिटिनि थाखाय मिरु सोरखारनि नखर बिफाना काउन्टार इन्सार्जेन्सि आरो गोजोननि थाखाय मिरु सोरखारा 1 अक्ट'बरनिफ्राय फैगौ 6 दानसिम बे आयेनखौ फोलावनाय जादों होननानै शिलंआव फोरमायदों। दुर्गा फुजा फोरबो सोलिफुनाय समावनो गुवाहाटी आजारायाव थानाय ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ मिथिहोदों दि फैगौ 48 घन्टासिमहालागै सा सानजानि गोबां रायजोआव गोबां रोजा अखा हागोननि इंगित होदों। बोथोर बिगियाना मिथिहोनाय बायदिब्ला आसाम, मेघालया, नागालेन्ड, मणिपुर, मिजोराम, त्रिपुरा आरो अरुणाचल प्रदेशआव गोबां रोजा अखा हानायजों लोगोसेनो बारहुंखाबो फैनो हागौ होननानै फोरमायनायजों लोगोसेनो बयखौबो सांग्रांथि होदों। मणिपुरनि सोनाब इम्फल जिल्लायाव लबो जाम्बेम मुंनि सासे गागि खौरांगिरिया गुबुन सुबुंखौ बुथारनो सिगिनायाव लोब्बा थानायनि दायाव बुधबारखालि पुलिसजों एरेस्ट खालामजादों। मोनसे समाव हिउमेन राइट्स कमिशननि सोद्रोमा जाबोफेरनाय जार्नालिस्ट लबो जाम्बेमआ गुबुन सासे लोगोजों थाफानानै सासे आइजोखौ लाइसेन्स गोनां पिस्तलजों गावथारनो सिगिनायखौ सोनारनानै सिगिजानाय आइजोआ एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। अरुणाचल प्रदेशनि दैमुख समष्टिनि MLA नाबाम बिबेकआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दानाव आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सिमायारि जेंनानि सायाव सावरायनो हागौ। आसामनि बिश्वनाथ जिल्ला आरो लखिमपुर जिल्लाजों नांजाबनाय अरुणाचल प्रदेशनि सिमायारि जेंनाया दासिमबो सुस्रांजायैलाय मोन्नैबो रायजोनि ओनसोलारि सुबुंफोरखौ लानानै मोनसे कमिटि दानानै होनाय जादोंमोन। बे कमिटिनि जोहैनो सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो हागोन होननानै मिजिंथिदों MLA नाबाम बिबेकआ। बेनिखायनो आसामनि बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि सिमायारि ओनसोलनि कमिटिफोरखौ लोगो हमग्रोनो गोसो दं होननानै बुंदों अरुणाचल प्रदेशनि MLA नाबाम बिबेकआ। त्रिपुरानि सिपाहिजला जिल्लायाव थानाय हादरनाङारि सिमा BOP सालपकाराव थानाय BSFआ बांलादेशनि सासे स्मागलारखौ गावथारदों। बे जाथायाव BSFनि सासे जवानाबो गोब्राबै जखम जादों होननानै BSFनि शिलंआव फोरमायथिदों। आगरतला फ्रन्टियार हेडक्वार्टारनि BSFआ मिथिहोनाय बायदिब्ला गावथारजानाय स्मागलारनि मुङा बांलादेशनि कुमिल्ला जिल्ला दक्षिण सदर थाना बेन्दोंआव थानाय पुरियामुरा गामिनि इन्द्रजित मियानि फिसाज्ला कमल हुसेन। मंगलबारखालि मोनाबिलि 6 रिंगासोआव बे जाथाया जादोंमोन। मणिपुरनिफ्राय थांनाय गंसे ट्राकखौ सिग्रोमनानै दिल्ली पुलिसआ गोबां ड्राग्स एबा 4 किल'ग्राम हेर'इनजों लोगोसे हमदों। हमजानाय ड्राग्स माफिया ट्राक ड्राइभारनि मुंखौ
अनिमे सरकार 40 बोसोर होननानै सिनायथि होदों दिल्ली पुलिसा। दिल्लीनि टलगेट प्लाजायाव सिग्रोमनानै ड्राग्स माफिया अनिमे सरकारखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामनायाव थांनाय बोसोरथामनिफ्रायनो ट्राक ड्राइभार अनिमे सरकारा बे हाबाखौ मावबोबाय थादोंमोन होननानै सिमान लादों। दिल्ली पुलिसनि डिपुटि कमिशनार अमित कौशिकआ बे खौरांखौ होदों खौरांगिरिनि सिगाङाव। निमाती घाटनिफ्राय कमलाबारिसिम थांनाय गंसे दावबायारि नावा बुरलुंबुथुर दैमायाव थाबथानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला एसपि चन्दन नावा निमाती घाटनिफ्राय बेलासिनि 2:15 रिंगायाव दावबायनाय समावनो जाहाजनि प्रपेलारआ गोजावनानै थानाय दंफाङाव सौग्रावहैनायनि उनाव नावा जेंनायाव गोग्लैयो। मख'नो गोनांदि फेरियाव गासै सा 70 दावबायारिफोर, गं 11 साखा खबनै गारिफोर आरो गंनै साखा खबब्रै गारिफोर दङमोन। बे नाव थाबथानाया दावबायारिफोरनि गेजेराव गुलाय-गुजाय थासारि सोमजिहोदों। बे जाथायनि उनाव स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सआ नावाव थाबथानानै थानाय सुबुंफोरनि रैखाथिखौ थि खालामनो रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानै शिलंआव फोरमायदों। आसामनि नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनि खारसिंसायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव मोनसे ट्रेन्सपर्ट स्टेशननि बाउन्डारि वालआ हरखाबै गोग्लैयो। जाहोनाव 4 सुबुङा होसिनजानानै जायगायावनो जिउ गोमायो आरो 3 सुबुङा गोब्राब हालोदाव जोखोम जादों होननानै मिथिनो होदों। बुधबारखालि बेलासे 1:30 रिंगायाव जानाय बे जाथायाव थैनाय सुबुंनि मुंखौ उर्मिला बिश्वास, बिकास बिश्वास, मकिबुर रहमान आरो आनन्द पाल होननानै सिनायथि होदों। गुबुन 3 जोखोम जानायफोरा फारियै आकाश बिश्वास, राकेश बिश्वास आरो अरुण आली होननानै फोरमायथिदों। गुवाहाटीनि गोदान कल'नि सर्वजनिन दुर्गा फुजानि सायनासालियाव बुधबारखालि हाइ भल्टेज मोब्लिब तार नांजाबनानै शर्ट नांनानै हरखाबै अर जोंब्लावखांनायजों लोगोसेनो सासे इलेक्ट्रिशियाना गोब्राबै जोखोम जादों। फुजा गौथुमनिनो सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला इलेक्ट्रिशियानफोरा साखाथियावनो खामानि मावबाय थानाय समाव हरखाबै मोनसे बेफ्रुखांनायनि जाहोनाव सासे खामानि मावग्राया जोखोम जानानै हायाव गोग्लैदोंमोन आरो बेफ्रुनायनि जाहोनाव अरा थाबैनो गोसारलादोंमोन। बे जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो जिएमसीएचआव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।